न'आवलाय रावबो गैया नामायलै ए रानिसो माथो मा खालायगासिनो नानि ओरैनो दङ आङो नोंसा आब'आलाय आब'आ फन खालायबाय थादों आङो फनखौनो रिसिभ खालायाखै माथो नोंसा आब'आ गैया नामा आब'आ सायाव दङ न' सिङाव गेलेबाय थादों बाजाराव थांनो देलायबायसो दङ देलायमांग्रिया बेखायनोथ' फनखौ रिसिभ खालायाखै बियो देलायमांग्रिया ओमफ्राय नोंथाङा हाथायाव थौ जोंदो हाथायाव थांबा आं थांदोंमोन आब'आ लांफानाय नङा दे आब' रांखिनिया दानद्रायगोन थांफानो नागिरबा ए नंगौ आब' रांखिनि आरो रांखिनिथार नों मिथिया नामा थांसैलै आंहा गामियाव लोगोफोरजों दै गांसोदोंमोन नोंसो माब्ला मोनफैखो नोंलाय नै दासो मोनफैदों माथो नोंखौलाय नानिया ओंखारबाय दं होनदोंमोन ओंखारखाङाखै दाबो मा दाबो इलाय मा दाबो आं माबा दहायनिफ्रायनो गेलेबाय थादों नामा दासो देलायहांदोंमोन आरो जन्थाया मा हाद्रि गोजा नोंखौ आं हाजार बार बुंदों ना बे बोराय लेथ्रा हाद्रि नांफबनाय जन्थाखौनो गानबाय थानाङा होननानै बेखौनो गानबाय थायो लासिंसिंनो नोङो आंनिसो बयफ्रेन्ड मिस समायना बर'नि समायना बर' आंनि बयफ्रेन्ड जानानै बेबायसा बोराय जिला जिथा धुला हाद्रि नांफबनाय जन्थाफोरखौ गानबोनाङालै आंनि बयफ्रेन्ड जानोबा जानाय लोंनाय थानाय जानाय गासिबो लाइफ स्टाइल चेन्ज खालामजोबनांगोन बेबायसा भिखारि बायसा थाना देखायनो हानाय आंनि सिगाङाव बेफोर आंजों सोलिया आयौ नों दिनसो मिथिदों नामा आंखौ भिखारि बुंनानै आंलाय माथो भिखारिखा गैजारोङिनि फिसा नोंहासो गैजारोङि भिखारिखौनो मोजां मोन्दों दालाय बिदिनो एडजास्ट खालायनांगोन आरो मा एडजास्ट बिलाय नोंसोसो जोंहानावनो धंखायाखौनो होन्दोंमोन आं दसे नोंखौ मोजां मोननायनि सिगांनो बुंखादोंमोन आं हाबा जाखांनायनि उनाव जोंहानि न'आवसो थागोन आरो नोंबो जोंहानावनो थानांगोन होननानै आं नोंसानि बे बायला जिला न'आव थाहैनो हाया आयौ सना नोंखौलाय आंलाय अबावथ' बायला जिला न'आव थांनो होदो आं दसे नोंसानावनो थंखा थागोन होनखादो थै बुजिदोंबा मोजांसो बुजियाखैबा नोंनि लस सना दै गांसोदोंमोन आङो थांनाय दै गिलासलाय है गावबा गाव दोङो थायो सिंफ्राव लानानै आंहा सलिया नेल पलिस लानांगौ आखायाव आरो मोनसे बाथ्रा नोङो सानफ्रोमबो साइकेल बोरायजों जोंहानाव फैबाय थानाङा दे लासिंसिंनो नोंनि साइकेल बोराया माखार भाङा सिनायाव फानहैथां नङाबा आं हाखराव गार' जागोन आयौ माइसे दुगामारि बिलाय देन्जार रांखिनखा गोन्ना सेथेना बुथाराथ' हाबा जाखांनायनि उनाव मा जाखो खोनासङाखै आं मा बुंबाय दं खोनासंदो नोङो गोसोआव लाखि मोनसे बाथ्रा नोङो साननैसोनि उनाव अरखि माहाजोननि बिजामादै जासिगोन मिथिबाय अरखि माहाजोननि बिजामादै नों बेखायनो बे साइकेल बोराय लेथ्रा जिला जिथा ड्रेस गाननाय जन्था गाननाय बेफोरखौ गारनांसिगोन मिथिबाय आरो जोंहानि न'आवनो बेसेबा गारि दंखायो अबेबा गंसे गारिखौ लाना थां नोंसानि न'आव बे साइकेल बोरायजों थांलाय फैलाय जाबाय थानाङा लासिंसिंनो आंहासो सनमान थांगारगोन नोंनि थाखाय आं दसे उनाव फैगासिनो ड्रेस गाननानै नों नेबाय था बेयावनो जागोन दे आयौ माइसे दुगामारि सिख्ला बिलाय धोन सम्पतिखौ नुनानै गोसोथोबाय मोजां मोनबाय हाबाबो खालायनो सानबाय आंलाय सोलिनो हागोन नालाय बेजोंलाय बुथारना दोनाथ' आंखौ रायै खुगाजोंनो नै आरो दिनै नोङो नोंनि थाखाय जन्था गस्ला लंपेन्ट जा नांगौ नोङो बायना लाखा दे नोङो जेबो फैसानि टेनसन लाखानाङा आं बायना होजोबगोन नाथाय नोङो बे ड्रेसखौ गानबोनांला दिनैनिफ्राय गानदे सना गानला दिनैनिफ्राय गानला ओमफ्राय नोंलाय मा बायगोन सना नोंनि थाखाय आंथ' नोंनो बायनाबो होनो हाया मिथिखागौ दे आङो नों आंनो बायना होनो हाया होननानै नों सासे भिखारि होननानै आरो माबा दे नों बेयाव दखानाव थांना मानसिफोरनि गेजेराव मुर्ख बायसा रायलायहैनाङा दे गावबा गाव स्टेन्डार्डआव था जेन्टेलाव था बेबायसा मुर्ख बायसा मिनिला मिनिसि बेबायसा बेफोरखौ रायलायना देखायनाङा जागोन दे जागोन नों हले बावगारजोबो थार्ड क्लास मानसि थार्ड क्लास रेटिं थार्ड क्लास जोंफोर बायसा मानसिया सनमाननि बाथ्रा दं सनमानाव रायलायो सनमानाव हाय हेल' बुङो जोंहा इमेजनि बाथ्रा दङ जों नोंसोर बायसा थार्ड क्लास थाखोनि मानसि नङा जों बाथ्राफोरखौ सानै हयैसो रायलायो मिनिबाबो सानै हयैसो मिनियो नोंसोर बायसा जेराव मेरावनो मिनिलाबाया रायलायलाबाया खोनासंखा खिन्थु मोजाङै खोनादोंना खोनायाखै खोनादोंलै खोनादों जोंफोर बायसा नोंसोर थार्ड क्लास मानसि नङा जाबायथ' खोनाबाय दे आं बुजिबाय आं रायलाया दे माथोखौनो होआ आं रावखौबो थु